मालाय संनायाव मा डिस्टार्ब आंहा संनो होनना भिडिअ खालामनो नागिरबा माखासे खाथां गावा जे गासिबो खालामलायलायनो बिदि खालामो मानसिया Igualmente. Allá. ओइ र' गथ'आ Kok nangis dengan lo tahu lagi? गावहासो संनानै फैदावबायनो Tahu. सासे एबा सासे हरग्रा दे हरलाय Kok nangis dengan ini halim rakun lagi? बारा सिगां सिगां जानो नाङा मालाय संनाया आरो संनोबा संदो Ya udah ya hari ini betul. आबै दोनदोब्रा Kok nangis dengan ini? Jauh sama. आरे नों हमथा दे बेवहाय नों केमेराबो खेबनानै होआ आखाइ फारसेजों आंहा हमनानै खेबनांगौ Nanti kita tuh. है एसे खामहोदोब्रा नायलाय मा खालामोथाय आं हालालै दोनदो हयसे बन्द' खालामथ'दोंलै गोथाव नुखाथारबायलै बिराद गोथाव मोनोलां बे ओंख्रिखौ जोंनावसो फटबल जरायाव बिराद मोनो बिराद गोथावखा दा नै लाबोग्रा गैला जोंबो थांनोबो सोलाबला बायनानैसो जानांगौ जायो नङाबालाय गामियावनो मेरला मोननो हायोमोन न' माखासेनोसै औ बाबा जायो नालाय Agak lain jalan tuh. Ini gimana dia? enggak मेजेम थायो नामा बेफोरो Enggak ada kerja gitu nih. र'ना Dia kau udah enggak? डिस्टार्ब हेलौ लोगोफोर नै ओंख्रि संदों दाबो ओंख्रियानो मोनाखै ओमफ्राय ओंख्रि सङै आयु बे खोरखिया ओंख्रि सङै गान खननोबो गानखौबो रोङा आरो बिनि सायाव गाराङाबो मैसो गारमा थेवब्लाबो दिनै मोनसे गान खननो गोसो जादों आं बेखौ खनथारगोन मैसो गारमाबाबो गाना मा मोनथिगौ ना दानि बर' ट्रेनिं जागासिनो दंना सामथाइखौ खेरा गानगोन आङो नोंखौ लानांगौब्ला आफाखौ आदा होनगोन आङो नोंजों जुलि जानांगौब्ला रोंखाला सुरानो बिदि नङामोनदां अजा गेदेरनि थाबिस गानगोन नोंनि आत्माखौ होखारहरगोन बिदि ना मामोनथाय मिथिला जिखुनु जाया लोगोफोर बिदिनो इन्जय थानांगौ ना फुर्ति थानांगौ सिन्था खालामनानै जेबो लाब गैया खामानिखौ बयबो मावखायो खामानि मावै इन्ट्रेस्ट फुर्ति थानोबो रोंनांगौ मालायखौ गाज्रि बुंनानै मालायखौ मेगन सानानै मालायनि बिसय रायलायनानै जेबो लाब गैया ओंखायनो गावबा गाव फुर्ति थानायानो साबसिन ना गावबा गाव इन्जय था गावनि खामानिखौ माव गावनि गोसोनि साननायखौ खालाम ना गोसोनि साननायखौ मानो गोसोआव दोनखुमानो नङा होमबा जेखौ गोसो जायो बेखौनो खालामनांगौ गोसोनि साननायखौ नङा होमबा लोगोफोर नै ओंख्रि संनायखौ दा जानोसै माबायदि जादोंथाय हायावसो जानो मोजां मोनो ना गरम बोथोराव गोथावानो आयौ फिसालाया मा उन्दुखो सुना दा उन्दु सिखारदो गोदोमनाय आयौ गिखाबाय थुनांबाय नङा खेवनो नाङाब्रा बेखौ साबजानो हरबानो जायो बुंबायसो जाबाय दे थेंकिउ नायलाय हायाव जाबासो मोजां मोनो ओंखामा बाङाय जायो हायाव बायथाना मानसि फांखाखौनो मोनाखिसै बिनि थाखाय फांखाया माथो बारा नांनानै फैयासै